मालाय करला फिथाइया जि रिदिं रिदां थाइदों, आंखौ जाखोमागासिनो दङ आरोखि बे मानसिया। नायलाय नोंथांमोना, हनै जि थाइदों आरोना लोगोफोर, हनै बिराद थाइदों, नै आंखौ जाखोमागासिनो आरोना लोगोफोर। नै बे बैसाङाव मानि दङ आरोना लोगोफोर। नै नोंथांमोना नाय, ओइ नै रिदिं रिदां आंखौ जाखोमागासिनो बियो। माने आंबो नायस'ना आरोना। आयु, हनै बैयावबो रिदिं रिदां दङ लोगोफोर। नै गस्लदनायखौल'सो नुबाय नोंथांमोनहा आरो आंबो, ओमफ्रायो खिन्थु बैसाङावबो दङ आरोना लोगोफोर, ओरैबायदि नै रिदिं रिदां। ओमफ्राय नायदो नै, माने बिफाङा नै आरोना लोगोफोर, बिफाङा नै हेलदि एकदम। नै बेलाय बिफाङाबो, बैसाङा नै, नैबे दिरुंखौ होदों आरोना। नै बे दिरुंनि सायावनो ओरैबायदि रिदिं रिदां थाइदों। थ' नोंथांमोनाबो नुनानै मोजां मोनबाय जानांगौ। बेबायदिनो गायनानै जानो हायो आरोना गोसोब्ला आरो।